लोगोफोर बे मोनसे चेनेलाव आं भिडिअ होआ नाथाय आं दा बेहायनो भिडिअखौ होदों नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट्स खालामबानो जाबाय बेवहाय जेब्लानो आं भिडिअ होयो अब्लानो नोंथांमोना बे चेनेलखौबो अनसायबानो जाबाय आसा थाबाय नोंथांमोना अनसायगोन स' दिनै मोननैसो निउस नुनो मोनदों आङो बे निउसआ जाहैबाय मोनसेया दारांगा बियाबनि MCLA देरहानाय बिथाङा BJP निफ्राय देरहादोंमोन आरो बिथांखौ मोनसे बांसावदों मा बिथाङा जे BPF आव जइन जासिगोन बेबायदि ओंखारदोंमोन खौरां दिनै मोनथिनो मोनदों खौरांखौ आरो BPF नि मानसिफोरा बिखौ मानो लानो नागिरदों होननानै धरना होनाय बेबायदि नुनो मोनदों आरो मिथिनो मोनदों आरो नाथाय बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों जे बिथाङा BJP आवनो थागोन BJP नि आमब्रेलानि सिङावनो थानानै बिथाङा खामानि मावगोन जेबो BPF आव जइन जाया बिथाङा दासिम BPF नि रावबो मानसिजों कन्टेक्टआनो खालामाखै बेवहाय बेबायदि मानसिफोरा हेंथा बेबायदि होस्रिखावनाया जेबो ओंथि गैया बेबायदि बुंदों गुबै बाथ्राया मा बेखौथ' समाजै खिन्थागोन आसल सम फैबासो जों गासै बाथ्रा मिथिगोन पलिटिकेल लिडारफोरनि बाथ्राखौ फोथायजोबनो हाया बिसोर रियेल बुंदो ना नंखाय बुंदो बेखौ नोंथाङा दा हमनो हाया माबा मोनसेथ' सिं सिं सोलिबाय थादों निस्सय नङाबा बाथ्राया मानो ओंखारनो सिं सिं माबा मोनसे नङा माबा मोनसे माने मोनबाय थादों नोंथांमोना बे पिक्सारखौ मिथिनो जानांगौ हिमन्त आरो हाग्रामा महिलानि जि केमिस्ट्रि बे केमिस्ट्रियाबो बहुत ओंथि फोरमायदो बेवहाय जि सानैनि जि बडि लेंगुवेज नुदों बे पिक्साराव बेखौ नुनानै नोंथांमोना माबायदि नांदों बुंबानो जाबाय बे केमिस्ट्रियाथ' बहुत माबा माबि माने फोरमायदों माने जोङो बयबो गोजोनदोंमोन जों बयबो गोजोनदोंमोन जे UPPL जेनदोंबाबो BPF आ एबसलिउट मेजरिटि लानानै देरहाबाय नाथाय इसे माने जुदा जुदा नुलांगासिनो थादों आरो लासै लासै खौरांफ्रा ओंखारबाय थादों 5 अक्ट'बर खालिसो मिथिथारसिगोन मा जागोन रियेल बाथ्राया 5 अक्ट'बर खालि आसलि रुपखौ नुगोन आरो जेब्ला माने समायखिरा लागोन बै सानखालि आसोल रुपखौ नुगोन जे रियेलिटिया मा जानो थांगासिनो दङ माबायदि देरहाखो बिथांमोना दाथ' बुंनाय बादिब्ला बेवहाय BJP आबो EM मोननो हागोन बांसावबाय थादों आरो मानसिफोरा बे बाथ्राया जेबो प्रुफ गैया जेबो भेरिफाइड नङा आरो मुस्लिमाबो सोरबा EM मोननो हागौ बे बाथ्रायाबो ओंखारबाय थादों आरो खोनानो मोनदों जे रेभिनिउ बिफानखौ बिदों फरेस्ट बिफानखौ बिदों सोरबा मुस्लिमफोरा 1 लाखनि बांसिन मुस्लिमफोरा हानि पाट्टा बिनाय बायदिसिना बेबायदि खौरांफ्रा ओंखारबाय थादों आरो बेफोरनि रियेलिटिया मा बेखौ भेरिफाइ खालामनो हाया नाथाय गासैबो बांसावनाय बिरबायनाय खौरां आरो माखासेया बांसावनाय माखासे बिरबायनाय बेबायदि खौरांफोरा गोसारगासिनो थादों दा बिजित ग्रा नार्जारि बिथाङा BJP निफ्राय BPF आव जइन जानो नागिरनाय बाथ्राया रियेल ना नंखाय बेखौ जों दा हमनो हाया फिउचाराव जइनबो जानो हागौ बिथांमोननो दासिम बेबायदि रायलायाखै स' बेवहाय बेबायदि बाथ्रायानो फैया बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों नाथाय मा जानो थाखाय BPF नि कर्मिफोरा BPF नि सापर्टारफोरा माने गाहाय लेभेलनि नेताफोरा मानो बेबायदि सोमावसारखो बिनि हेंथायै माने धरना होदों आरो धरना होनायखौ नुनो मोनदों स' बेबायदि मानो जाखो स' बहुत माबा माबि सेन्स नुगासिनो थादों आरो बे देरहानायनि उनाव BPF देरहानायनि उनाव बे साननो गोनां बे मोनसे खौरां थांबाय आरोबाव मोनसेया जाहैबाय मा UPPL जेननाय माने ABSU नि जेननाय बेखौ रबिराम नार्जारि बिथाङा बुंदों UPPL जेननाय माने ABSU आ जेननाय माने बिथाङाबो खेंस्लाय बेखौनो बुंनो नागिरदों माने ABSU माने UPPL माने ABSU बेखौ बुंनो नागिरदों नाथाय गाव ABSU नि प्रेसिडेन्टमोन नामा मोनसे समाव ABSU निनो प्रेसिडेन्टमोन गाव मोनसे समाव स' बिथाङा ABSU निफ्रायनो थांनाय नाथाय ABSU-खौनो बिथाङा दिनै ABSU-आनो लिडार बानायबाय बिथांखौ नाथाय ABSU-खौनो बिथाङा बेबायदि मुगैदों आरो खायसे बाथ्राखौ माने बुङाबाबो जायोमोन नाथाय बुंबाय मा खालामनो नाथाय आं बुंगोन सोरबा पलिटिकेल पार्टिया जेननाया जिखुनु BPF-आनो जा UPPL-आनो जा जेननाया आसलते सोरबा माहारियारि आफादनि जेननाय जाया बर' जातिनिसो जेननाय जायो बर' जातिनि जेननाय आरो देरहाबा बर' जातिनि देरहानाय जायो बेनिखायनो बेवहाय UPPL जेननायाबो जोंनि बर' हारिनिनो जेननाय BPF-आ देरहानायाबो बर' हारिनि देरहानाय बेनिखायनो बेवहाय ABSU-खौ बेहाय लाबोफानानै बुंनाया बिथांनिया बारा कारेक्ट जायाखै आंनि नोजोराव आरो खारन बेफोरबायदि बुंनायनि फिथाइखौथ' मोनसे समाव मोनगोन सबबो मानो होनोबा जोंनिया लिडारफोरानो जुदि आफादखौनो जुदि मुगैनो सोलोङोबा बेखौनो लानानै गुबुन रोङि बुजियै मानसिफोराथ' बांसिनसो मुगैगोन नङा होमबा बेबायदि जादों आरो स' बिथाङा ABSU-निफ्राय थांनानै लिडार जादों बिथाङा हारसिं लिडार जानो नाजायाखै हारसिं हा बेरगावना लिडार जायाखै ABSU-आनो बानायदों बिथांखौ ABSU-निफ्रायनो आफादगिरि जाना बारनाय स' बै जि गावनि रोदा मेन रोदाखौ बिथाङा बावगारलांबाय आरो एसे
बाप जाहैबाय नालाय राजा जाबाय नालाय बावगारबाय आरो लंकायाव थांनानै बेखौनो बुंनांसिगोन आरो ना आरोबाव अमरसिन ब्रह्मआ मा बुंदों अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब बिथां सानैया मा बुंदों जे दिपेन हनिन्द्र आरो खोरोमदाव बिथां साथामा एबसुखौ गारनांगौ खारन हाबा जाबाय हाबा जानाय मानसियाथ' थानो मोना एबसुआव बेबायदि बायदिसिना बुंदों आरो स' एबसुनि संबिजिरा मा बुङो बेथ' बि मेटार जाहैबाय नाथाय थासारियासो मेन बुस्थु थासारिया मेन बुस्थु स' थासारिखौ नायनानै दिनैनि थासारियाव जुदि बेबायदि मानसिफोरा गैयाबा मा जागोन बे साननो गोनां बिथांमोनाथ' लुबैदों बेबायदि लिडारखौ नाङा बेबायदि नेताखौ नाङा गोदान सोरबा सामलायगोन नाथाय गोदान मानसिया जानो जोबोर मोजाङै सामलायगोन दैदेनगोन जातिखौ दैदेननो हागोन दिल्लीयाव थांना रायलायनो हागोन बहुत माने कुइसन एन्ड कुइसन आरो निश्चय रिजाइन होगोन बिथांमोना नाथाय सम दोङो एसेबां मानो आखा दावरा ओरै दम होनानैसो अपमान खालामनानैसो रिजाइन नांगौ बे बाथ्रा नङाना रिजाइनाथ' सबबो होदो गोबां नेतायानो बेबायदि रिजाइन होयै थांबाय थाबाय बिथांमोनाबो थांगोन मोनसे समाव बेबायदि बुंनानैसो रिजाइन होनो गोनां मा गोनांथि दं बे बर' जातिनि थाखाय खहा गोनां आं बेखौनो बुंगोन आरो आंनिफ्राय रिएक्सना बेनो स' लोगोफोर नोंथांमोना बे चेनेलावबो भिडिअ खोनाय बेवहायबो नोंथांमोना बर' पलिटिक्सनि भिडिअखौनो मोनगोन बे चेनेलाव नोंथांमोना बेबायदिनो माने बै मोनसे चेनेलाव जि मोनदों बेवहायबो बेखौनो मोनगोन नाथाय बेवहाय नोंथांमोना साइन्टिफिक भिडिअ नुनाय नङा डिस्कभारि इनभेनसन बेबायदि टाइपनि भिडिअफोरखौ नुनाय नङा खायसे बुस्थुखौ बेवहाय नुनाय नङा आरो नाथाय पलिटिकेल भिडिअखौ बेवहाय नुगोन नोंथांमोना बेनिखायनो बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम दाबाव शेयार कमेन्ट्स आरो अल बाटनखौबो थुनो दाबाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामखांनानै बेल आइकनखौ थुनानै अल बेल आइकनखौबो थुनो दाबाव थेंक इउ